हाय लोगोफोर गुड मर्निं जों बेलासे माने बेलासेलायनो आंना फुंनि हारसिंनो वाकिं खालायनि दसे एकदम बुथेथे दै मोखाङा माने सानस्लिस्लिनो दिनै देवबारजों बरिया खानायबो सुना लानि होननानै थावसो ग्लाब ग्लाब फुनबावलायदों आङो एकदमबारे नायजाखाया मोखाङा फिसाजोफोरा सिखारथ'वाखै दसे एकदमबारे माबाबाबो बिदिनो समबारफोरबाबो थाब थाब स्कुला माबा जायोना फुंनि टाइमावनो दानिया एकदमबारे फुंद्रायावनो गरम बोथोरनिफ्राय लानायनो टाइम टेबोलखौ बदलायथ'वाखै नालाय ओंखायनो माने दसे एसे बेरायना फैग्रोनो सानदों आङो वाकिंबो खालायगोन नंबाबो खालायस्लाबनो हाबावा गथ'फोरनि थांनायावनो फुङावथ' दिनै देवबारबो हारसिंबाबो दसे माने वाकिं खालामना फैब्रबनि आङो मोजां नाङोना फुङाव नाइटनि ड्रेससो दे लोगोफोर ओंखायनो बारा मोखांफोरखौ देखायलायलाङाखै आं अब्ला थौफाबाय थादो जोंनि बोथोर माबायदि जायो जोंनि जायगायाव थान्दा थान्दा अखा हानायखाय बोथोरानो मोजां जादों नै सोमखोर सोमखोर बिफां जि समायना रमायना बरिं मोना दै लोगोफोर बिदिनो दसे लानानै सेर खालाय हरथ'वाबा आंना एकदमबारे हास्लाबलायलांनाय नङा ओंखायनो जायगाफोरखौनो एसे देखायनोसै नांबाय आङो इसोरबो बर'फोरसो जोंनिया मोसौ फैदों मालाय गाइखेर सेरना हगारहरलायबाय जों बाखि होलायलायाखैहाय खिन्थु जि मोजां मालाय बिल्डिं बेबो आर्मिनिसो रिटायार जानायमोन बेयाव फख्रि जि गिदिर दंमोनहाय लोगोफोर जोंनिया फबै माबायदि नै थास' आथिं खानानै जायग्रासो खालायबाय खानानै जाग्रा जायगासो खालायबाय दैयानो गैला साम'बो मोनलायलायोमोन जों बे जायगायाव नै बिलो बायदि खामोन ना एकदम गोथौथारमोन मान्दे मोनजायोमोन साम' मोनजायोमोन बे जायगायाव जों गोबाव जाथारबाय आं बिथिं फैयो ओंखायनो दिनै नायनि र' जायगाफ्रा माबायदि जादों होननानै हारसिंनो थाबायबोबाय आं अखाबो हादों ना दासो गैथ'वा एकदम एसेबो हा खोआलाफानो जोंनो बेबायदि ब्लक इटाजों लामा खालामना होबाय मालिकआ ओंखायनो एसे दै बायदि जायो बबेबा जायगायाव नैया दाबो एसे दंबायो खोमा दैफ्रा मान्देराव दङ मालाय माबाफ्रा दख'ना माबा गानग्राफ्रा इयावनो माबा फैबावलायो एकदमबारे न' लुनायजों माबा खालामनानै जाबावो लाबजे सानानै बेयाव दै दङ ना बिदिनो सायो आरो बेखिनियावसो एसे मोजां दै गैया जोंथिं